रायजोआवनो बिमा लोखि बा बिमा माइनाव फोरबोखौ दिनैहाय खुंफुंनायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे दिनैहाय बे समाव दंफैयो आङो सालबारि महकुमानि सालबारि हाथाइसालियाव। लोगोसे बे समाव समायना रमायना साजायनायखौ बिथांमोनखौ नुदों आरो लोगोसे दिनैनिफ्राय लानानै बिथांमोना 6 दिननि हाबाफारि लादों। बे 6 दिननि हाबाफारियाव दिनै गिबि सान, बे गिबि सानाव फुंनिफ्राय मा हाबाफारि लानानै बा बे सायनासालि आरो बेखेवनाय हाबाफारि माखासे बे बेखेवनाय हाबाफारियाव सोर बाहागो लाफैदों बेनि सोमोन्दै जों बे फुजानि कमिटिनि आफादगिरि बिथांमोनाव माखासे मिथिना लागोन। लोगोसे केमेरामेनखौ जों देखायनो होदों माखासे सायनासालि लुफुंनायफोरखौ समायना रमायना बिथांमोना साजायदों। बे समायना रमायना नुथायखौ जों बिथां केमेरा बे समाव फुजा कमिटिनि बा श्री श्री बिमा माइनाव फोरबोनि कमिटिनि आफादगिरि बिथांनाव जों माखासे खोथा मिथिना लागोन। नोंथांमोना फुंनिफ्राय ओरैनो मा जोंहा फुंनिफ्राय 8टानिफ्राय आरम्भ जादों जोंहा बेखेवनाया। 8 बाजियाव जोंहा मेन गेट बेखेवनाय, नैथियाव जोंहा फ्लेग हस्टिं गोजोन थासारिनि थाखाय, नैथि जाहैबाय जोंहा बे गोथैसि फ्लेग माबानाय मानिनाय कन्डलेन्स खालामनाय, आरो ब्रैथियाव जोंहा फारौ एगारनाय। बे फोरबोखिनिया सोलिदों दिनै। आरो दा फुङाव बेखेवनाय हाबाफारियाव सोर बाहागो लादों? बेयाव मेन गेटखौ जोंहा बिनद मोसाहारि बेखेवनाय जाथिसि बेयो, आरो जोंहा बै जिथु फ्लेग बेखौ आंनो निजेनो बेखेवदो, आरो जिथु गोथैसि बावनायनि बेखौ जोंहा भाइस प्रेसिडेन्टआ मुंख्लं माबाखौ फालिदो आरो। ओमफ्राय ब्रैथिखौ जोंहा फारौ एगारनायखौ बेबो माने भाइस प्रेसिडेन्ट बेखौ नगारनो होनाय जादों। नोंथांमोननिया दिनैनिफ्राय गिबि सान हिसाबै दिनै गिबि सानाव जोंहा मान होनाय, जेनेबा ओनसोलाव गेदेमाफोरखौ बा जोंनि फुजा कमिटिनि बारग' बिबानगिरिफोरखौ जोङो मान होगोन दिनै आर'नाइ गांसेजों। आरो हराव कालचार श' जोंहा कम्पिटिसन दं, बे कम्पिटिसना दिनै सोलिगोन। ओरैनो नोंथांमोना दिनैनिफ्राय लानानै सानबेसेनि हाबाफारि लादों? दिनैनिफ्राय लानानै 6 दिन, आरो बे 6 दिननि गेजेरजों नै दिनैनो बेखेवगोन जोंहा फनिता तालुकदार फैगोन, MLA बिथाङाबो फैगोन दिनै, आरो जय मुसाहारियाबो फैगोन मन्दिर मेन गेट बेखेवनो थाखाय। बेनिफ्राय जोंहा निस्सय माने बेबायदिनो सोलिलांसिगोन माबा फुजाया फोरबोआ 6 दिननि हाबाफारि। ओरैनो सरकारनि बिथोन बायदि माखासे फुजा सायनासालियाव CC केमेरानि गोनांथि खालामनो बिथोन होदोंमोन। बे समाव नोंथांमोना माबायदिहाय बे माबाखौ बानायदों? फुजाथिलियाव जोंहा लामाथिं आरो फुजा सिङाव जोङो कमप्लिट CC केमेरा सिगांनिफ्रायनो दंखायो आरो दाबो दङ। सिगांनि देगैनि आगोलावबो जोङो CC केमेरा दोनखादोंमोन, आरो नै दाबो CC केमेरा जोंहा कमप्लिट साइडआव दंजोबो बेखिनिया। नोंथांमोना बे समाव माबायदिहाय रायजो राजाफोरनि सिगाङाव माबोरै मेसेज हरनो सानो? दा रायजो राजाफोरखौ जोङो नैखौनो जाहाथे रायजोफ्रा खुनु मोनसे टेनसन लाया मुवा जोंनि फुजा फोरबोआव जाहाथे बयबो सहाय सहयोग होलायो, गासिबो जाहाथे मोजाङै नायगोन, जाहाथे गथ' गथाय हान्थि जोंनि फोरबोखिनिखौ 6 दिनिया फोरबोखिनिखौ जाहाथे मोजाङै खुंनानै जोंखौ खुंफुंहोनो हायो, बेखौनो जों रायजोफोरनि सिगाङाव खावलायो। नोंथांमोना बे फुजा फालिनाया ओरैनो बेसेबांसो बोसोर जाखो? जोंनि बे फुजा फोरबोआ 89 बोसोर जाबाय नै दा। 80 जोंहा डायमन्ड जुबलिबो जाखांलांबाय। निस्सय एबार फैगौआव हानायमानि जोंहा मा होनोमोन बेखौ निस्सय खुंनायनि मोनसे लाहार फाहार लाबावदो नै दा। आरो 100 बोसोरखौ खुंनो लाहार फाहार दानिफ्रायनो एसे आगजुग जाखाबाय दं जोङो। ओरैनो नोंथांमोननि बे फोरबोआव फोरबोनि मुङै बा माखासे मा ओरैनो हाबाफारि लादों आरो माखासे मा दिन्थिफुंनो लादों ओरैनो लोगोआव? जोंनियाव नै दा साइडआव दङ जोंहा मिना बाजार दं, सार्कास दं, आरो बाइक स्टान्ड दं, बेनिफ्राय बै गथ'फोरनि गेलेग्रा दं, आरो सिनेमा मोनथाम साइडआव सिनेमा दं। बेनिफ्राय जोंहा बेयाव खुला गान जागोन, बेखिनिखौ लादों फोरबोखौ। नंगौ, बिथां फुजा कमिटिनि श्री श्री बिमा माइनाव फोरबोनि बिथाङा आफादगिरि, बिथाङा माखासे खोथा बुंबाय। लोगोसे बिथांमोननि फोरबोखौ खुंफुंनो थाखाय 6 दिननि हाबाफारि लादों। दिनैहाय गिबि सान, बे गिबि सानाव बिथांमोननि माखासे दिनैहाय बाहागो लाफैनानै बेखेवना होफैदों। बे बेखेवनाय हाबाफारियावबो बे जोबनानै थांबाय। लोगोसे मोनाबिलि समाव बिथां फनिता तालुकदार बिथाङाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे सालबारि बियाबनि MLA जय मुसाहारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाबोगोन होननानै बिथां फुजा कमिटिनि आफादगिरि बिथाङा फोरमायना होयो। लोगोसे बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।
जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन। बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों। सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन। अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन। बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां, सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो नैथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन। 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन। फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियाज अट'नमास काउन्सिल, खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल, जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, लाई अटोनोमस काउन्सिल, मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल, साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल, कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल, डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल, बडलेण्ड टेरिटरियेल रिजन। बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।